मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांमोननि हाबा खारजो बार्थडे पार्टियाव मिथिं दावथिङाव ओंखाम रानग्रा जायखिजाया खामानि मावनायाव जेंना सोमजिदों नामा? बेजों लोगोसे जानो थाखाय डिश वान टाइम गिलासखौ गलायाव गोबां रां होनानै बायनायाव हालाय हाफाय जेंनायाव मोगा-मोगि जादों नामा? जादोंब्ला बेफोर बायदिसिना जेंनाखौ सुस्रांनो थाखाय भेरगाव ओनसोलनि गबसुबा गामिनि आइजोफोरा मोनसे गाम्बारि आइजो केटारिं हानजा दानायजों लोगोसे ओंखाम जाग्रा डिश वान टाइम गिलास बेदर आरो ना होनाय वान टाइम प्लेट बानायनानै दारिमिन फसंदों। ओंखायनो नोंथांमोननो गोनांथि जानाय आगजुखौ खम बेसेनाव मोननो थाखाय थोंजों फोनांजाब खालाम 6000191847 आरो 8134913382 जानबुं नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन। ओंखायनो सोरनोबा गोनांथि जादोंब्ला ओंखाम रानग्रा केटारिं हानजा आरो ओंखाम जाग्रा डिश वान टाइम गिलास बेदर आरो ना होनाय वान टाइम प्लेटफोरखौ बुकिं खालामनो थाखाय स्क्रिनाव होनाय जानबुं नाम्बाराव फोनांजाब खालाम। गबसासुबा गामिनि गाम्बारि केटारिं ग्रुप ओमफ्राय गासै रायजो राजानिसिम खुलुमनाय आरो अननाय बावहरनाय जाबाय। आरो खोनादों जोङो मा मोनफायो बे केटारिं ग्रुपजों? जोंनि केटारिं ग्रुपजों जोंनियाव थोरसि गिलास काप गासै बाथि मोननाय जायो। बेनिफ्राय आरो सोरबा जुदि नांगौ जायोब्ला जों कन्टेक्ट खालायनो हायो आरो केटारिंजों लोगोसे डिसफोरखौबो मोननाय जायो। बेफोर गासै मोनजोबनाय जायो। बाजारफ्राव हमनानै ला जुदि बेसेनफ्रा जुदि एसे खमाव मोनगोन नामा? खमाव होनाय जायो। बाजारनिसाय जोंनियाव खमाव होनाय जायो आरो बाजारनिफ्राय बिदिनो गासै खबरखौ मोनफाफिनगोन नङा होमबा? बेजोंनो लोगोसे जेनेबा नांगौ जायोबा केटारिंबो मोनगोन आरो थोरसि गिलासफोरखौबो मोनगोन। जेनेबा थोरसिफोरा दामनिबो दों खम दामनिबो दोङो। गासै जेन थोरसि लाना थोरसि आरो इयो बिदि दंजोबो सब दंजोबो। ओरै आरो बाथिफोराबो सब ओरै गासैबो दंजोबो आरो इफोरबो गिलास। जायखिजाया मा खावलायगोन रायजोफोरखौ? रायजोनिसिम मा बुंहरगोन दायो? दा रायजो राजाफोरखौ बेखौनो खावलायो जेनेबा जुदि नांगौ जायोबा जोंनिफ्राय मोनगोन, गासैखौबो लांनो हागोन। जों दा कन्टेक्ट नाम्बार होनाय जादों। बे कन्टेक्ट नाम्बाराव कन्टेक्ट खालायबानो मोनगोन आरो जोंखौ। बेखौनो बुंदों आं। गबसासुबा गाঁৱৰ এটা কেটাৰিং গ্ৰুপ আছে। সেই আছে গাম্বাৰী কেটাৰিং গ্ৰুপ। 2023 চনত গঠন কৰা হৈছিল। আমাৰ গ্ৰুপত 25 জন আছে। সেয়েহে আমি য'ত যেনেকে পাৰো 25 জন গ্ৰুপে আমি যাওঁ, কাম কৰো আৰু। বিয়া কাজ বাৰ্থডে এনেকে যোনে যেনেকে মাতে তেনেকে যাওঁ আৰু। কিয় গঠন কৰিছিল? আমি সেইটো নিজৰ যেনিবা গাঁওখনৰ তিৰোতাবিলাকে একগোট হৈ থাকিবৰ কাৰণে আমি সেইটো গঠন কৰিলোঁ। আৰু বিশেষকে ল'ৰা ছোৱালীবিলাককো যেতিয়া আমি সেইবিলাক কাম কৰি পঢ়া শুনাত খৰচ দিব পাৰোঁ, তাৰ কাৰণে আমি গোটটো গঠন কৰিলোঁ। আমি যেনিবা যদি কোনোবা লাগে তেতিয়াহ'লে আমাৰ ফোন নম্বৰ সহকাৰে আমাক জনাই দিলে আমি যাব পাৰিম আৰু। আমি দূৰ অনুযায়ী যেনিবা আমাৰ গাড়ী ভাড়া গিলা থাকে, তাৰ কাৰণে আমি যেনেকে পাৰো তেনেকে আমি দামবিলাক মিলাই লওঁ আৰু। যদি যি ঘৰত মানে দূৰত হলে লাগে সেই ঘৰে যদি পঠাই দিয়ে তেনেহ'লে সেই দামবিলাক তেনেকৈ হ'ব আৰু। দামবিলাক সেনেকে সেনেকে হ'ব, দামবিলাক সেনেকে হ'ব। মোক লাগে আমাৰ গবসাসুবা গাঁৱৰ কেটাৰিং গ্ৰুপৰ গাম্বাৰী কেটাৰিং গ্ৰুপক তেতিয়াহ'লে নম্বৰ সহকাৰে আমি সভাপতি বা হেৰিৰ যোগেদি আমি জনাই দিব পাৰিম আৰু যোগাযোগ কৰিব পাৰিম আৰু।